जोङो नोङो माबोरै नङा होनना बुंबावनो दा? मालाया जियानो जाथों होननानै सानोब्ला बे जानाय नङा आरो। जानाय नङा। मालाया जियानो जाथों होनना सानदोंब्ला बे गावनावबो फैगोन आरो, सानसे फैथारगोन आरो, नांफैथारगोन बेयो, बिनि बारहावायाव नांफैथारगोन आरो बेयाव गब'गोन बेबो। नों बुंनो हाया। नों बुंनो हाला। हाला। नङा जाया होननानै। बेखायनो मा जादों दा, बादा होलायनांगौ हानायखिनिखौ। हास्लाबै हास्लाबैया बेलेग आरो ना, हास्लाबैया हास्लाबैसै, नाथाय हानायखिनिखौ जोङो ससियेल मिडियाफ्राव गाज्रि मोनसे परिबेस लाबोग्राफोरखौ जोङो एसे बादा होनांगौ। बारा नङाब्लाबो जों गुबुन हारिखौ हास्लाबाबाबो गावनि हारिखौ आरो, नङा होमबा? गुबुन हारिखौथ' नों बुंनो हाखाया। गुबुन हारिखौथ' जोङो मोनहालाना बिसिम। माने नोङो बुंनो हाखाया गुबुन हारि। बिसोरनि समाज बेबस्थायाबो आलादा। आरे नों माबोरै बुंनो? नोंनि जिनि हारिखौनो नोङो दबथायनो हायाखै आरो जोंनि सायाव नोंहा मा मा बुंनो दं? बेखायनो नोंसोरनि हारिखौ नों दबथायनो नै। बेखायनो गुबुन हारिया थाखा फैसा आखायाव लायो होननानै बिदिनो गोबां बर' हिन्जाव, बर' सिख्लाफोरा गोबां एट्रेक्टेड जायो ना, एट्रेकसन जायो, माने गोसो बोयो। गोसो बोयो। दा नाथाय बे फैसाया थांनानै बिसोरनि थाखाय मा जाहैयो? खाल। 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 बिसोर माने थैहैनो गोनां जायो। माने मा फानसानाय बायदिसो बियो। थाखायाथ' गुबुन हारिनाव आखायाव थाखायोआनो, नाथाय सुख सान्थि थाया। हाया। थाखा थागोन, नाथाय सुख सान्थि थाया। हाया। ओंखायनो बुंदों, थाखाजों सुख सान्थिखौ बायनो हाया होननाया। सुख सान्थिया थाखायाव गैया, गैजोबा बिदि आरो। थाखा फैसानि सुख सान्थिया दान्दिसेल' होनना बुङो। बेखायनो नों गोजोर सुख सान्थि लुबैदोंब्ला नोङो थाखा फैसानि थाखाजों नङा। सायाव लुब जानो मोननाय नङा आरो। थाखाया नांगौ न'खर सोलिनो थाखाय, नाथाय थाखा दं होननानै गुबुन हारिनि हौवाफोरखौनो गोसो थोलाबायनानै खारलांनायफ्रा उनावदि गाव मा जागोन, गावखौदि नेनानै दङ जमा जम राजाया ओइयाव लेपटप लानानै, बेखौ बे बुजियाखै आरो। बुजिनांगोन, बुजियाबा गैला, बियो संसारनिफ्राय जानगारलांबाय बियो। बेबायदि मोनसे परिबेस जादों। थाखायानो खा। रायजो राजा नोंथांमोन, थाखायानो। एसे बुजिनो नाजा आरो जोंनि हिनजाव माहारिफ्राबो बुजिनो नाजा, सिख्लाफोर, सिख्ला आरो हाबा जानाय आइजोफोर, नोंथांमोनखौ खावलायबाय आरोना, जाहाथे गुबुन हारिनि खैसारफ्राव बारा गब'आ, गब'नानै बेबायदि न'खर गारनानै, फिसा फिसौ गारनानै खारलाबाया गुबुन हारिनि हौवाफोरजों। बेखौनो आङो खावलायबाय रायजो राजा नोंथांमोन।